एडमिनिस्ट्रेटिव ब्लक दिनै बेखेवदों आरो जोबोद मोजाङै लुफुंदों। आं नुनानै जोबोद मोजां मोनदों। चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव आरो बड'लेण्ड ओनसोलनि जोबोद मोनसे गोनांथार गोजौ सोलोंथाइनि मोनसे फसंथान बेंटल कलेज आरो बे बेंटल कलेजनि थाखायनो जोंहा साहा ओनसोलनि फरायसाफ्रा गोजौ सोलोंथाइ लानायाव जथेस्थ' मदद मोनदों। दा बे फरायसालिमाखौ एबा कलेजखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जौगाहोनो थाखाय माखासे हाबाफारि लानाय जादों आरो बे हिसाबै दिनै बेवहाय आरोबाव मोनसे एनटिपिसि आरो बड'लेण्ड सरकार जयैनो जोङो माखासे डिस्ट्रिक्टआव डिजिटेल लार्निं सेन्टार बानायदोंमोन आरो बेखौबो दिनै बेखेवबाय। बेवहाय गासै 30 कम्पिउटार दङ। बेवहाय फरायसाफ्रा बेवहाय गोबां रोखोमनि सोलोंथाइखौ लानो हागोन, गोबां रोखोमनि प्रग्रामखौ बेवहाय खालामनो हागोन। आं बेंटल कलेजनि लाइब्रेरिखौ नायबाय, जोबोद मोजां वेल मेनटेन आरो वेल मेनेज खालामनानै लाखिदों। दा बेबायदि फसंथानफ्रा जुदि इन्टारनेल आरो एक्सटार्नेल इनभाइरनमेन्टफोरखौ थासारिफोरखौ मोजाङै बेलेन्स खालामनानै मोजां थासारि लाखिनो हायोब्ला जोंनि फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानायाव फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय मदद जागोन। आं बेखौ नुहुरदों आरो बिनिखायनो जोङो इयुनाव बेंटल कलेजाव साइन्स स्ट्रिम बेवहाय थिसननांगोन। मानोना दिनैनि जुगा बयबो मिथिगौ साइन्सनि जुग। साइन्स आरो टेक्न'लजि बेखौ जोङो लाफानानैसो आथिखालनि सासे नागरिकआ एबा सासे सिटिजेना गोग्गो सिटिजेन, राफोद सिटिजेन जानो हायो। दा नंखायनो जोङो आसाम सरकारखौ नारसिनदों जे थाबैनो बेंटल कलेजावबो साइन्स स्ट्रिमखौ थिसननांगोन। जाय समाव गावनि गोग्गो सोलोंथाइ लानानै गावनि जिउखौ दाफुंनायनि सम, बे समाव जों आथिखालनि लाइमोनफोरखौ मटर साइकेलजों एक्सिडेन्ट जानानै दा सम थैबाय थानायखौ जों नुनो मोनो। मटर साइकेलजों एक्सिडेन्ट जानाय, ड्राग्स जानाय बेफोरो गोदान थासारिफोर फैदों आरो बेनि फारसे जोंनि लाइमोनफोरखौ, फरायसाफोरखौ जोङो सांग्रां खालामनांगोन। दा नंखायनो आं खावलायदों जे सासे फरायसाखौ जोङो टेक्सट बुकनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बिसोरनि मरेल साइड जि आखल आखु दानाय बेवहायबो जों गोसो होनांगोन। बिसोरनि स्पिरिचुवेल साइडखौबो जोङो एसे गोसो होनांगोन। मानोना बे देरफुनाय बैसोआव माखासे थासारिजों मोगा मोगि जायो आरो बेखौ मालाबा सौसिनो हास्लाबैयाव जोंनि लाइमोनफ्रा मालाबा गाज्रि थांखि लाफ्लाङो, सोरबा जौ लोङो, सोरबा मटर साइकेलखौ गोसा सालायनानै एक्सिडेन्ट जायो। बेफोरबायदि थासारिखौ जों गोबां नुनो मोनदों। दा नंखायनो सोलोंथाइ जि फसंथान बेवहाय जोंनि फोरोंगिरिफ्रा टेक्सट बुकखौ फोरोंनायजों लोगोसे स्कुल कलेजाव माखासे मरेल क्लासखौ होनो थाखाय आं खावलायगोन आरो लोगोसे गामिफ्राव जोंनि जि धोरोमानो जाया मानो एसे स्पिरिचुवेल क्लासखौबो लायोब्ला अब्ला बिसोरो एसे बेलेन्स आरो मेन्टेलि बिथांमोना जोबोद मोजां जानानै थांनो हागोन। आं बेखौ नुहुरदों। दा नंखायनो बियो वान साइड एक्सन बा वान साइड एफर्टजों जानाय नङा।